खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। खायसे रादाबफोर नोंथांमोननो होनो आखायाव लाबाय। गिबि रादाबखौ होनो नागिरदों। मिरु सोरखारनि केबिनेटआव सा सानजा भारतनि सा दैदेनगिरिफोरा मिरु मन्त्रि महरै समायखिरा लानायजों बिबानाव थिसनजाबाय। मख'नाय जादों दि बे बाराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा सा सानजा भारतखौ गोनांथि होनायखौ नुनो मोननाय जादों। बेखायनोथ' जानो हागौ देग्लाय सा सानजा भारतनिफ्राय गासै 7 मन्त्रिनि बिबान होनाय जादों। बे 7 मन्त्रिफोरनि गेजेराव दङ आसामनि बारग' गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, डिब्रुगड़नि रामेश्वर तेली, मणिपुरनि राजकुमार रंजन सिंह, त्रिपुरानि प्रतिमा भौमिक आरो अरुणाचलनि किरेन रिजिजु। मोनथिनो मोननाय बादिब्ला मानगोनां सर्बानन्द सन'वाल बिथांनो बन्दर, जाहाज आरो जल परिबहन आरो लोगोसे आयुषनि बिबानखौ होनाय जादों। ओरैहाय मानगोनां किरेन रिजिजु बिथांनो होनाय जादों आयेन आरो न्यायनि बिबानखौ। आरो गुबुन फारसेथिं मानगोनां रामेश्वर तेली बिथांनो पेट्रलियाम, मिथिंगायारि गेस, लेबार आरो एमप्लयमेन्ट बेनि बिबानखौ होनाय जादों। गुबुन फारसेथिं मुस्रिमा प्रतिमा भौमिक बिथांनो ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट बे बिबानखौ होनाय जादों। आरो जोबथारनायाव बाथि मिरु मन्त्रि डक्टर राजकुमार रंजन सिंह बिथांनो बैदेशिक परिक्रमा आरो इडुकेसन बे बिबानखौ होनाय जादों। नायगिरि नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार रादाब जोंनि आखायाव दङ। आरो बे रादाबानो जाहैबाय आसामनि सोलोंथाइ बिफाना HSLC आरो HS आनजाद उथ्रिसार जानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय 5 नं दफाखौ मैया 8 जुलाइ खालाराव बोखांनानै होबाय। दा गासै फरायसा फरायसुलिफोरा जायखिजाया सरकारि साख्रिनि आनजादाव बाहागो लानो हासिगोन, लोगोसे टेट आनजादावबो बाहागो लानो हासिगोन होननानै आसामनि सोलोंथाइ बिफाना फोसावनानै होबाय। थामहिनबा फैगौ 30 एबा 31 जुलाइआव फोसावजानो गोनां मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादनि सार्टिफिकेटजों दा गासै फरायसा फरायसुलिफोरा जायखिजाया सोरखारि साख्रिनि आनजादाव बाहागो लानो हासिगोन, लोगोसे टेट आनजादावबो बाहागो लानो हासिगोन होननानै आसामनि सोलोंथाइ बिफाना फोसावनानै होबाय। बेयो गासैबो फरायसा समाज आरो लोगोसे बिगोमा बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोरैनो गोनांथार मोनसे रादाब। सोलोंथाइ बिफाननि बेबायदि थिरांथायाव फैनायनि गुबै जाहोना मामोन नोंथांमोननो जों फोरमायथिनो नागिरदों। थांनाय 8 जुलाइ 2021 खालारनि खोथा। आसाम सोरखारनि हांख्रायनाय लेखायै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय COVID-19 एबा कर'ना भाइरासनि गिख्रंथाव गाग्लोबनायनि जाउनाव देग्लायनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ केन्सेल खालामनायनि उनाव आसाम सोरखारा बावैसो सान सिगां फरायसाफोरनो खानानै होनाय नेमखान्थिनि सायाव गुवारै सावरायफिननाय जर'खा मेलाव बाहागो लाहैयो मिरु एबसुआ। आरो मख'नो नांगोन दि मिरु एबसुनिफ्राय बाहागो लायो एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा। आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि लानानै दैदेननाय सावराय मेलाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनोज पेगु, रांखान्थि मन्त्रि अजन्ता नेउग, दानाय लुनाय बिफाननि मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म, आसामनि इडुकेसन प्रिन्सिपाल सेक्रेटारि कल्याण चक्रवर्ती, सेवा आरो काउन्सिलनि गोजौ थाखोनि अफिसारफोरजों लोगोसे आसु, एबसु आरो आसाम जातीयताबादी जुब छात्र परिषदनिफ्रायबो बाहागो लायो। फरायसाफोरनि इयुननि गोजों जिउखौ हास्थायनानै जयै दाजाबथायारि नोजोरजों सावरायनायनि गेजेरजों बावैसो सान सिगां आसाम सोरखारा फरायसाफोरनो फोसावनानै होनाय फारिलाइनि 5 नंखौ बोखारनाय जासिगोन होननानै नुजाथिनाय माहारियारि आफादफोरनो आसाम सोरखारनिफ्राय खोथा होयो। मख'नो गोनांदि बे सावरायमेलाव मिरु एबसुनिफ्राय फारियै आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर', बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि, लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि कास्टम बसुमतारी आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय' बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लायो। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। कर'नानि हेंथायै दावहा नांनो थाखाय 13,123 कौटि रांनि जुनिया पेकेज फोसावदों मिरु सोरखारा। नंगौ नायगिरि नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे रादाबानो जाबाय थांनाय 8 जुलाइ खालारखालि
गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि आफाद सामलायनायाव जालांनाय मिरु केबिनेटआव मोनसे गोनांथार बिथांखि आजावनाय जायो। आरो बे गोनांथार थिरांथायानो जाहैबाय कर'नानि हेंथायै दावहा नांनो थाखाय 13,123 कौटि रांनि जुनिया पेकेज फोसावदों मिरु सोरखारा। बे मिरु केबिनेटआव मिरु मन्त्रि सर्बानन्द सनाल बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बे बुब्लियावनो गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्त्रि बिथांखौ साबायखर बावो आरो बेखिनियावनो शर्मा बिथाङा बुंथियो दि 1994 इं मायथाइनि उनाव सासे असमिया सुबुंखौ मिरु केबिनेटआव नुनो मोनबाय। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। सोनाब बंगनि गिबि मन्त्रि मानगोनां ममता बेनार्जीआ सम दिहुननानै आगु भारतारि क्रिकेट केप्टेन सौरभ गांगुलीनि न'आव भिजिट खालामहैदों। गांगुली बिथांनि 49थि जोनोम साननि हामलायथि बावहैनो थाखाय गिबि मन्त्रि बिथाङा केप्टेन बिथांनि न'आव नुजाथियो होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो नुजाथिनानै बिथाङा थफासे बिबारजों हामलायथि बावहैयो। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबाव दङ आसामनि गासै सोरखारि हाबाफारि एबा खुंथायफोराव आखाइजों दानाय गामसाखौल' बाहायनो सोरखारा बिथोन होबाय। बावैसो मोनसे केबिनेटआव बे थांखिखौ आजावनाय जायो आरो बे केबिनेटआव आजावजानाय थांखियानो जाहैबाय आसामनि गासै सोरखारि हाबाफारि एबा खुंथायफोराव आखाइजों दानाय गामसाखौल' बाहायनो सोरखारा बिथोन होबाय। इयुनाव बे असमियाफोरनि थाखाय दानाय लुनायफोरखौ संरैखा खालामनायनि मोनसे बाखनायजाथाव बिथांखि होननानै बुंनो हायो। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नायगिरि नोंथांमोननि थाखाय जोंनि आखायाव मोनसे रादाब दङ आरो बे रादाबानो जाहैबाय भारत हादराव जोनोम मोननाय आमेरिकानि थागिरि सिरिसा बान्डेलाया फैगौ 10 जुलाइ खालाराव स्पेस दावबायगोन। 34 बैसोनि एर'नटिकेल जुन्थिगिरि बिथाङा कल्पना चावलानि उनाव नैथि भारतारि जाय स्पेसआव दावबायगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला सिरिसा वर्जिन गैलेक्टिक्स रिसार्च ब्रान्सन VSS इउनिटिजों जइन जानानै निउ मेक्सिक'निफ्राय स्पेस दावबायनायखौ जागायगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। इन्टारनेशनेल निउज डेस्क बड'लेण्ड खौरां। नायगिरि नोंथांमोननि थाखाय बेनि उननि रादाबाव दङ एम्बुलेन्स राननाय बेखेवनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। बिटिआरनि क'क्राझाराव एम्बुलेन्स राननाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। थांनाय 8 जुलाइ खालाराव बे हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। क'क्राझारनि टेङापारा सावस्रि मावख'नि लांगोनायाव एम्बुलेन्स राननाय बेखेवनाय हाबाफारिया सामलायजालाङो। बिटिआरनि सावस्रि बिफाननि बेन्दोङाव थानाय थांस'नो फैस'नो हायै गोथौ गामि ओनसोलनि देहा फाहामसालिफोराव एम्बुलेन्स दैथायनो थाखाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'जों लोगोसे सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि अरुप कुमार दे बिथांमोननि नुजाथिनायाव थांनाय 8 जुलाइ खालाराव गासै गं 15 एम्बुलेन्स राननानै होनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। जोंनि आखायाव खौरां मोनफैनाय बादिब्ला सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि अरुप कुमार दे बिथाङा बुङो दि बिटिआर ओनसोलाव थांनाय 2005 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम एबा 15 बोसोर सिगां माब्लाबो बिटिसि सावस्रि बिफाना आरो बिटिसिनि बाजेटजों एम्बुलेन्स राननाय जायाखैमोन। खालि NHM आरो आसाम सोरखाराल' बिटिसिनि ओनसोलाव एम्बुलेन्स राननानै होदोंमोन। नाथाय सेथि खेबाव 15 एम्बुलेन्स बेखेवनायजों थांनाय 8 जुलाइ खालारखालि बिटिआरनि सावस्रि बिफाना रिमट एरिया एबा गामि ओनसोलनि थांस'नो फैस'नो हायै देहा फाहामसालिफोरनि थाखाय एम्बुलेन्स राननाय जाबाय होननानै बिथां अरुप कुमार देआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। आरो फैगौ 4 बोसोराव बिटिआरनि देहा फाहामसालिफोरखौ गोदान महर नुनो मोनगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा फोरमायथिबावो। बेनि अनगायैबो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो दि गामि ओनसोलाव गोबां देहा फाहामसालि दं नाथाय डाक्टर गैया। डाक्टर दंब्लाबो थोजासे मुलि गैया आरो गोब्राब बेराम जायोब्ला मोजां देहा फाहामसालियाव लांनो एम्बुलेन्स गैया। बेनिखायनो बेफोर गासैखौबो नोजोर होनानै बिटिसिनि सावस्रि बिफाना बे गासैबो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय ओंखारबोदों आरो गं 15 एम्बुलेन्स बेखेवनायखौ सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि अरुप कुमार दे बिथांखौ साबायखर बावो आरो फैबाय थानाय समाव जेन' गाहामसिन जायो बेनि थाखाय बरायबावो।
गोदानै बेखावजानाय एम्बुलेन्सनि सालायग्राफोरा जाहाथे रायजो राजाफोरजों मोजां आब्रुथियै आखु दिन्थि आरो सान हर सिबिनो हायो बेनि सायाव सोलोंथाइ होनोबो खावलायदों गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा। क'क्राझारनिफ्राय फुंखा बरगयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबाव नायगिरो नोंथांमोननि थाखाय जोंनि आखायाव मोनसे रादाब दङ आरो बेनो जाबाय सालगुरि गामिनि लामाया दिनैसिमबो गाज्रि थासारियाव दङ। चिरां जिल्लानि सनितपुर VCDCनि सिङाव गोग्लैनाय सालगुरि गामिनि थांलाय फैलाय खालामग्रा 3 निफ्राय 4 किल'मिटारसो गोलाव लामाया जोबोद गाज्रि अबस्थाय जानानै दङ। नैबे नुथायानो जाहैबाय मख'नाय चिरां जिल्लानि सान्तिपुर VCDCनि सिङाव गोग्लैनाय सालगुरि गामिनि थांलाय फैलाय मोनसे राहा। नायगिरो नोंथांमोना बे सावगारिखौ बे भिडिअखौ नायनानै निश्चय नोंथांमोना हमदांनो हाबाय बे लामाजों मटर गारि खारनाय एबा थांलाय फैलाया बेसेबां गोब्राब। दैलां बोथोर सफैब्ला मोनफ्रोमबो दैलां बोथोराव बेबायदि हालोद जायो बे गंसे लामाया। बेखायनो गामिनि सुबुंफोरा दानि गोदान सोरखारनिसिम मदद हास्थायदों। लोगोसे बे लामायाव थानाय मोनथामसो दैनि सायाव बारनो एबा हान्थिनो थाखाय कालभार्टनि गोनांथि दङ आरो बे गोनांथिखौ सुफुंनो थाखाय BTC सोरखार आसाम सोरखारनिसिम गामिनि सुबुंफोरा खावलायहरदों खौरां बिजोंनि गेजेरजों। गंसे गिदिर दालांनिबो गोनांथि दङ। बे गोनांथि जानायफोरखौ दानि सोरखारखौ नायगिदिंनानै मावफुंनानै होफैयोब्ला जोबोद मोजां मोनगोन होननानै सालगुरिनि रायजो राजाफोरा बुंथिहरदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे लामाजों गं 5 गामिफोराबो बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो आरो बे गामिफोरनि गेजेराव जाबाय लालाय दैसा, उदालगुरि, मैसो बाजार, दलापारा, खुसुं दैसा। बे गामिनि रायजो राजाफोरा जोबोद खस्थ'यै थांलाय फैलाय खालामनो गोनां जायो दैज्लां बोथोर सफैब्ला। मानो होनब्ला बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बे लामानि हालोदा जोबोदैनो गाज्रि आरो बे गाज्रि थासारिनि थाखाय बेवहाय मटर गारि थांलाय फैलाया जोबोदैनो खस्थ' गोनां। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबा जाबाय टकिअ अलिम्पिकआव भारतनि 2 गेलेमु तारकाफोरा फ्लेग बियारार महरै बाहागो लागोन आरो बे 2 भारतनि फ्लेग बियारारफोरा जाबाय बक्सिं चेम्पियन MC मेरी कम आरो हौवाफोरनि हकी केप्टेन मनप्रीत सिंह बिथांमोना। मख'नो गोनांदि टकिअ अलिम्पिकआ शुक्रबार 23 जुलाइ 2021 खालाराव जागायगोन आरो रबिबार 8 आगस्तआव जोबहैगोन। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा कालजाराव 62 नं बरमा बियाबनि MLA भुपेन बर' बिथाङा फिन फिश हेचारी कमप्लेक्सखौ बेखेवनानै होबाय। थांनाय 8 जुलाइ खालारखालि डिस्ट्रिक्ट फिसारि अफिसार नील दास बिथांनि नुजाथिनायजों बिथां बर'आ बेखेवनानै होयो होननानै मिथिनो मोननाय जादों। नैबे नुथायानो जाहैबाय 62 नं बरमा बियाबनि MLA मानगोनां भुपेन बर' बिथाङा कालजाराव फिन फिश हेचारी कमप्लेक्सखौ बेखेवनायनि मोनसे नुथाय। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। जोबनायाव बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। उननि रादाबाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।